guys, nơi đưa là em phá phòng mấy thằng nó xe rồi đó. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जों मन्दिराव थांनो नागिरदों जिहेतु मोनसे गारि फिसा लानाय हिसाबै बेखौहाय जोंनि गासैबो खामानियानो इसोरजोंसो फार्स्ट स्टार्ट जाखायो नालाय बेखायनो फार्स्टआवनो माने मन्दिराव थांनानै फुजा खालामनानै लाबोग्रोनोसै बेनि उनावहायसो माने जोंनि माखासे ट्रिपफोरा जागायजेनगोन आरोना। So बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय। So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो नाथ' मिथिखायो दायो हाबानि सिजन आरो नोंथांमोना मिथिखायो जे आङो मा इउज खालामो। स' बेनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल। बेयो बिराद इजि इउज खालामनो थाखाय। स' फार्स्टआवनो मोखांखौहाय साफायै सुनानै लाग्रोदो ओमफ्राय बेनि उनावहाय बेखौ 4 बा 5 ड्रप्स लाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय सार्कुलार मसनावहाय फुननांगौ आरोना मोखाङावहाय नै। स' दायो बेखौहाय 7 to 10 मिनिट्स दोननानैहाय मोखांखौ साफा दैजोंहाय सुनांगौ आरो। स' बेयो जोंनि स्किनावहाय थांनानैहाय ब्राइट खालामो आरो लोगोसे बेयावहाय हालदै आरो एल'भेरा दङ जिहेतु जोंनि स्किना ब्राइट आरो मयस्चराइज जानानै थायो आरो। ओमफ्राय बियो डार्क सार्कोलखौहाय माने लाइटेन खालामनायावहाय हेल्प खालामो आरो लोगोसे डार्क स्पटखौबो थाबनो रिडिउस खालामनायावहाय हेल्प खालामो। दा लेमन एन्ड हानि फेस वास बेजोंहाय मोखांखौहाय सुनांगौ आरोना। बेखौहाय दिहुननानै लाग्रोदो फार्स्टआवहाय ओमफ्राय दिहुनना लानानै बेखौ सार्कुलार मसनावहाय एप्लाइ खालामनांगौ ओमफ्राय बिनि उनावहाय साफा दैजोंहाय सुनांगौ आरोना। ओमफ्राय बेयावहाय दङ लेमन जाय जोंनि स्किनखौहाय क्लिन खालामो सिंनिफ्राय आरो हेल्प खालामो जोंनि स्किनखौ आरो जिहेतु हानि दङ हानिया जाहैबाय जोंनि स्किनखौहाय मयस्चराइज खालामनानै लाखियो ओमफ्राय बियो डेड सेल्सखौहाय रिमुभ खालामनायावहाय हेल्प खालामो आरोना। स' बे मोननै प्रडाक्ट्सखौहाय नोंथांमोना एखेलगे इउज खालामोबा थाबनो रिजाल्टखौहाय मोननो हागोन आरो बे प्रडाक्ट्सखौहाय नोंथांमोना बेस्ट प्राइसआवनो मोनगोन आरो लोगोसे क्वान्टिटिखौबो बिराद मोजाङैनो मोनगोन आरो। नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनायनो दङ बेयावहाय थांनानै पारचेस खालामनो हागोन आरो लोगोसे एमाजन फ्लिपकार्टआवहाय जोबोर इजियैनो नोंथांमोना मोननो हागोन आरोना। स' माखौथ' नेनानै दङ जल्दि थांनानै अर्डारखौ खालामहैदो। दिनै थांगोन नैबे बिथांबो लावदुम ओमफ्राय नानि ओमफ्राय टेक्लाया गावनि गारि गोदानजोंनो थांदो आरोना। टेक्लाया हनै ओइ गोथां हेलमेट लानाया नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुदोंबा मिथिगोन बिनि हेलमेटखौ सिनायगोन होनदो। न'आव थांखानोसैनो बाबाबो न'आव थांसिगोन जा टेक्लाया मा होनबावनो आरो। साखिया माबायनो হয় নেকি হ'ব দে। गणेश बाबा खर'आव गोलैगोन दे मेगनफोराव। हा?
बिबार लाबोआखैमोन एपार्टमेन्टआव बिबार गैयामोन ना बेखायनो बायनानै लाबाय ओमफ्राय साखिखौबो लाखाबाय आरो अनलि प्रसादखौल' लाबोदोंमोन जोङो Pwede ka lang. Sige lang. जोङो बिबार लाबोआखैमोन एपार्टमेन्टआव बिबार गैयामोन ना बेखायनो बायनानै लाबाय ओमफ्राय साखिखौबो लाखाबाय आरो अनलि प्रसादखौल' लाबोदोंमोन जोङो 마, 의용 누자까지 하셨네. Kanto? दायो जोङो फुजाखौ होखांबाय ओमफ्राय गारियावहाय खानोसै आरोना नानिखौ हैना फैखा सलायाना 연 गेजेरावनो खा 반찬카 하겠습니다. 그래 카브라 그래 Papuri hari ini sih kompak gitu. 잡혔나? 거리면 내 묵시가 로. 아 베비 어떻게 해? 어떻게 해? 안 괜찮아. Bellano, scusare qualcosa, ho visto male con questo. E sono non dentro. Non lo so più. Davanti un po'.
আপোনাক লৈছো দে ভিডিঅ'ত বেয়া নাপাব আচ্ছা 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 হ'ব ধন্যবাদ মই গাড়ী বুজাৰ ৰখি থাকিব So now guys, मोनफैबाय रुमावहाय पनीर दिनै फुजा होनायखाय निरामिस ओमफ्रायो हाफ आंनि फेभरेट आरो होफैनोसै इयाव ओंखामा मोनखाबाय हिनजाव नङा खांदों दानिया मालाय आंनि स्कुटियाव थांलालै आंनि स्कुटि बोरायाव थांला मालाय बाइक गोदान मोननायखाय बाय हा मोजां थां ब लोगोफोरखौ देखायसिगोन आरो न'आव थांनानै लोगोफोरजों थांनानै बाबे मैं गाड़ी नोड़के सुबे चले जोंनि फ्लरालाय दख'ना लाबोनानै थांदो बेगावलाय मा मा लासोखो आं गस्लाखौ इदि मटरखौ सोनायाव मान लदादा जा देग्लाया मार हेपिखौनो साननानै मिनिनो ओंखारदोंमोन आङो ओमफ्राय मा होनो आंबो गोसोखौ बिराद हेपि नांदों आरोना जेनेबा फंबायनि मोखाङावहाय हेपिनेसखौ नुनानै ओमफ्राय नोंथांमोना बहुदानो कमेन्ट सेक्सनाव सोंहरदोंमोन जे बेसे लाखो आब' बेसे लाखो होननानै ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं फाइनेन्सआव लादों स' आङो होदों केसखौहाय 1 लाख होदों आङो केसखौ ओमफ्राय बाखिखिनिया 1,50,000 माबा फाइनेन्स So नोंथांमोना बेफोर प्रडाक्ट्सखौहाय जुदि पारचेस खालामनो गोसोब्ला नोंथांमोना आंनि डिसक्रिप्शनावहाय लिंकआ होनायनो दङ बेयावहाय थांनानै पारचेस खालामनो हागोन आरो लोगोसे एमाजन फ्लिपकार्टआवहाय जोबोर इजियैनो नोंथांमोना मोननो हागोन आरोना स' माखौथ' नेनानै दङ जल्दि थांनानै अर्डारखौ खालामहैदो